Hai guys, आं दिनै गावतालि बाजाराव दङ नोंथांमोना बाजारखौ नायलांनो हागोन दिनैसो गोदानै सौदो बाजारखौ मा फाननो फैदो आंबो फाननो फैदो जायखिजाया नै जोंहानाव माबा दं थास' आलु बिदि फाननो फैदो आंबो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो गयबो दङ दिनैसो सौदो आरोना जों सिगाङो इयाव माबा सेस्लायाव जयोमोन ओमफ्राय दा आरो जोंहा जोंनि न' गोदान फानो नै लाइ मैगंबो खादो लाइ मैगं बेसर ना लाइ itu मुला आरो नै जाबो दं गोबाङानो जाबाय नोंथांमोना फैनो हागोन जोंनि बाजाराव नायनोबा कला कला दङ बिसिना मोनाबिलि जाबाय नालाय एसे गोसो गोसो जादों Oh guys, नोंथांमोनाबो मैगं थाइगं फानफैनो हागोन जोंनि गावतालि बाजाराव नै मैगं थाइगं आरि राङालाव आरि ओंखारदों आरो जोंनि बर'फ्राबो बेवहाय बाहागो लाफैनो हागोन सोरबाफोर जुदि फाननो गोसो दङब्ला बाजाराव बांसिनानो बायो आरो फाननोबो हागोन नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला गामि खाथिनिफोरा गोजाननियाथ' आरो बेवहाय फाननो फैखानो हाखाया देसाय आं गामि खाथिनिखौनो बुंदों सोरबाफोर जुदि आंनि भिडिअखौ नायफ्लांदोंबा नोंथांमोनाबो गोसो जायोबा आंनि भिडिअखौ नायनानै आरो फानफैनो हागोन आं बेखौसो बुंदों गाइस ओमफ्राय आरो बिदिबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आरो इन्टारेस्ट दङबा नोंथांमोना दासो गोदान फानफैनो गाइस हागोन बाजारा जोंनिया गोदान खालामदो गावतालि सिगां बाजाराव इफोरबायदि सेस्लायाव जना फानोमोन ओमफ्राय दा आरो न' गोदानाव खालामनाय जादों एसे मोजां मोनदो बाजार न' गोदानाव खालामनानै हाइब्लिक मुला आरि मैगं थाइगं बायदिसिना ओंखारो बेवहाय मोनाबिलि समाव नै मैगं थाइगं आरि बायदिसिना नै राङालाव आरि दानखावनाबो फानदों हाइजें राङालाव नै जोंहानि गाइस जोंहानिया मैगङा दिनै एसे खम बेनिफ्राय बैयाव आदा खानै जना दं बेखौ आङो नायनो थांहांदों नै एसे सानैया जना दंबाय दङ जों जिरायबाय दं गियान दं 20 थाखा जाया ओमफ्राय माथो गस्ला गेन्दिफोरा मानो बिदि जादों नोंथ' इ बाजाराव मा दानो गावतालि बाजाराव बेनिफ्राय र' अमाया मा दाम किल' जोंनिया 320 थाखा होयो ओरैनो आवाइसआव मानसिनो 300 होयो बेनिफ्राय ओरैनो सब समाय मोनोना मोनबाय थायो ओमफ्राय मा बार खालि ओरैनो गेप थायो नोंसोरो जों गेप्सा शुक्रबाराव खमा थायो जोंनि बै जागानि सानैसो मानसि दं बिसोर जों दाननो होनायखाय नोंसोरनो अमा बेदरनि बागै बुंबानो जाबाय खैथासोनिफ्रायनो मोनो जोङो मथा-मथि 7 बाजिनिफ्राय 7टासोनिफ्राय आरोना बेनिफ्राय मोनाबिलिया जेसे लागै थाङो बेसे लागै थाङो मालाबा थाबैनो माब्लाबाथाय जोंहा 12 जोबो ओमफ्राय आरो मालाबा आरो माब्लाबा गोबाव थायो दा मोजाङैनो सोलिबाय दं दा जोंनिया बेफारा सलायदो सिगां सलायदो ओमफ्राय दा नों इ न' गोदानाव मैगं थाइगं लाबोनायखौ बोरै मोनदों मोजां मोनदों ना गाज्रि माने जोंनो खुरथि मानसि जाबाय नालाय जोबोर मोजां मोनदों जोबोर मोजां न' गोदानाव मोजां नांदों एसे फानग्राफोराबो खस्थ' जानाय नंला फानग्राफोरा खस्थ' जाला फागाव जा बाथ्रा गैला जोङो इसोरखौ मोजाङै समायनो दे मा नांगौ फाय ओमफ्राय दिनै अमा बेदरा जोब्बाय एसे दंबायो माने फैगोन जा फैनो गोनां मानसि दं बिसोर लांफैबा जाजोबसिगोन नोंहा बायनो दंखायोथ' बेखायनो जोङो बारा भाबिया जों लांफैखागोन दे आंनि मैगं थाइगंखौबो लोगोसे लांबानो जाबाय लोगोखौ आं नायदो थारमाने आंहा दायो जाथावनाय बुस्थु गैया आं लांफैगोन माब्लाबा जागोन दे जोंनिया ओइथिंसो दे फानग्रा जागाया खोन्थिगोन र' नोंसोरनिखौबो दिन्थिना होगोन दायो